गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउट्युब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनानै लाबाय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम खौथि खौथि गोजोननायखौ जासिहरनानै थाबावबाय। आंनि भिडिअखौ अनसायनायनि गेजेरजों नोंथांमोनहा नायबोबाय थानायनि गेजेरजों आंनि भिडिअखौ अनसायनायनि थाखाय आरो आङो दिनैहाय लाबोनो सानदों प्रमद बर' बिथांजे 6.3 नि दफानि बाथ्राखौ लानानै जोंनि बर' सोलोंथाइ आरो आसाम रायजोनि सोलोंथाइनि बाथ्राखौ लानानै बिथाङा बुंदों। नाथाय मोनसे आंनि गोसोआव सोंथि फैदों रायजो राजाफोर बिथांमोना थांनाय 14 थारिख नैबे जुलाइ दाननि 14 थारिखआवसो बिथांमोनहा 302 जन फोरोंगिरिफोरनो थिसननाय बिलाइ एपइन्टमेन्ट बिलाइ होदोंमोन। नाथाय दिनै बेखौ दैखांफिननानै लानाया मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। जानो हागौ गोबां फोरोंगिरिफोरनि न'खरा दिनै खुसिजों ना बेदर जालायबायमोन खोमा आरो गावनि लोगो दोगोफोरखौ साहा लोंहोलायबायमोन खोमा बेखौ जोङो नुहुरो। रायजो राजाफोर बिसोर बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरो दासिमबो मावनो हानायनि माखासे खामानिफोरखौ दङ। मानो होनोब्ला BTR सुक्तिनि 6.3 दफानि अनुजायै बेखौ मावथारनांगौ होननानै गोबां स्कुल कलेजनि खोथा आरो फरायसालिनि खोथा दिनैहाय प्रमद बर' बिथाङा बुंदों। आरो दिनै इंलिश माखासे साबजेक्टखौ सोसननायनि बाथ्रा बुंदों। दिनैहाय बेखौ बेबायदि बाथ्राखौ दिनैहाय सरकारानो दिनैहाय आखायाव लाबायब्ला बिथोन होबायब्ला दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै बिथांमोना दिनै बेफोर खामानिखौ इमिडियेट मावनांगौ आङो सानो। दिनैहाय प्रमद बर' सरकाराव दङ हिसाबै दिनै प्रमद बर' सरकारखौहाय गोबां सोंखारिनायनि जाहोनावहाय गोबां बिथांमोननि गोरोन्थिफोरखौ आसि थुयै थुयै खोन्थानायनि जाहोनावहाय गोबां UPPLनि मानसिफ्रा बेबायदिनो गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामहरो। माबा हाग्रामानि गुन्दै मोनजानाय बा हाग्रामानि न'खरनि सि सुग्रा माबा सुग्रा बेबायदि माबा खालामहरनाया मोजां नङा। बे सासे गियानिनि बाथ्रा नङा। मोनसे सरकारखौहाय थायोब्ला मोनसे सरकारखौ बुंनायनि बा बिसोरनि गोरोन्थिफोरखौ बुंनानै पाब्लिक बा सासे ससियेल मिडियायाव बुंनानै बिथांमोननि गोरोन्थिफोरखौ दिन्थिनो हानायनि बयहाबो स्पिच राइट दङ हिसाबै जोङो बेखौ बुंगासिनो दङ। जोङो बाराव उरायलाबायनाय जे बाथ्रा जों बुङाखै बाय प्रुफ हिसाबै जोङो बुंगासिनो दङ। बिनिखायनो गोबां गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामहरनायनि ग्राफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय। नोंगौ दिनै जोङो गेजेर गेजेर माखासे हाग्रामा बिथांमोनखौबो बुङो। दिनै बिथांमोनखौबो जोङो नुदों। बिथांमोनहाबो दिनैहाय बेबायदिनो गोरोन्थिफोरखौ मावदोंमोन। 2008 आरो 10 आवबो माखासे थिसन जाखानाय फोरोंगिरिफोरखौ बिथांमोनहाबो बोख्लायफिननानै 2015 आव जे मानसिफोरखौ बोख्लायदोंमोन नायफामफिननायनि गेजेरजों बिथांमोनहाबो 2015 आवहाय सोदांनायनि गेजेरजोंहाय माखासे फोरोंगिरिफोरनो जे 2008 आरो 2010 आवहाय जे बिथांमोनहा जे साख्रि एपइन्टमेन्टखौ दैखांनानै लाफिनदोंमोन बिथांमोना 2015 आव होफिनदों। नाथाय बिथांमोनहा दिनैहाय दौदाब्ला रावबो बुङा लाफैनो थायोमोनब्ला बिथांमोनहा बे जिनिसखौ ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोनखौ लाजि फोनाङाब्ला आरो बिथांमोननि गोरोन्थिफोरखौ बुङाब्ला बिथांमोनहा बे खामानिखौ मावनाय नङा होननानै आङो सानो। नोंथांमोनहा कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर। दिनैहाय जोङो नुदों रंजाबाय दिनै न'खरनि मानसिफोरा 302 जननि न'खरनि मानसिफोरा 14 थारिखआव एपइन्टमेन्ट मोननायनि गेजेरजों आरो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय प्रमद बर' सरकार दैदेननाय BTR सरकार आरो BJP सरकारखौहाय बिमायनो गोजोननाय मोननाय फोरमायदों। नाथाय बिथांमोननि मेगनाव मोदै दुखु दाहासो खालामनानै होफिननाय जाबाय। जोङो सानोदि रावनिबो मेगनाव मोदैनि थाखाय जेन' गनाङा। बिथांमोनहा दिनै नायदो गोबांथार खस्थ' खालामनायनि गेजेरजोंहाय बिथांमोनहा दिनै 1999 मायथाइनिफ्रायनो खस्थ' खालामबोनानै दङ। बिनि थाखायनो बिथांमोनहाबो दिनै मोननांगौनि मोन्थाय दङ। दिनैहाय जोङो बुंनो गोनां जायो रायजो राजाफोर दिनै BTR सुक्तिया गासैबो NDFB मोनब्रै फेक्सनजों लानानै सान्थि सुक्ति जानाय आरो आबसु आरो UBPO आरो BKW बिथांमोनजोंहाय दिनैहाय सान्थि सुक्ति जानाय बे सुक्तिया जाबोनायनि जाहोनावहाय दिनैहाय जोङो बुंनो गोनां जायो। मानो होनोब्ला दिनैसिमबो माखासे एक्स NDB फोरनि केसा दिनै स्ल' मसन बा लासै लासैसो मावजानायखौ जोङो नुदों। दिनैहाय बावनानै थानाय बायदिसो जोङो नुदों। दिनैसिमबो दिनैहाय सागान होनाय
मानसिफ्रानो दिनैहाय जेलाव जोबथेसालियावहाय जोबजानानै थानाय नोंथाङाबो मोजां स्टाडि खालामनानै नायोब्ला बा जों गासै रायजो राजाया मोजां स्टाडि खालामनानै नायोब्ला जोङो दुखु मोनो जोंनि गोरबोआव गाबखांनाय मोनो जायफोरनाखि गोसोआवहाय बर' हारिनि थै दङ बर' हारिया जोंनि गासै रोदाफोराव जे हाबनानै दङ जोंनि गोसो गोरबोआव जोंनि खाफालाव ब्रेनफ्राव हाबनानै दङ जोंनि बर' हारिनि माखासे मानसिफोरा दिनै गादब जानाय सोबख' जानाय जोबथेसालियाव जोबजानानै थानाय बेफोरखौ जोङो खोनायोब्ला आरो जोंनि बर'नि बिजोंजों फरायनाय माखासे जे गुबुन बिजोंजों सोलोंथाइनिफ्राय जोंनिया गाहायसिन थांनायखौ नुयोब्ला जोंहा बेबायदि दुखु मोननाय फैयो रायजो राजाफोर बिनि थाखायनो जोङो ससियेल मिडियायाव बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो लाबोनो गोनां जादों नोंथांमोननि गेजेरावहाय बाय-प्रुफ माखासे आङो भिडिअ क्लिपनि गेजेरजोंसो नोंथांमोननि गेजेराव आङो भिडिअ लाबोगासिनो दङ नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दिनै हाग्रामा सरकाराबो दिनै सरकाराव गैया हिसाबै बिथांमोनखौ दिनैहाय मोनसे इलेक्सन फैब्लासो नुजाथिनाय जेरै अखा हायोब्ला जेरै एम्बु बंलाफ्रा ओंखारनानै जेन' गाबो बेबायदिनो दिनैहाय थांनाय कक्लाबारि बियाबावहाय जे उफ्रा इलेक्सन जादोंमोन बे समावहाय ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामनायखौहाय दिनै जोङो हाग्रामा सारमोनखौबो बिथांमोनखौबो जोङो नुदों प्रमिला रानी बिथांमोनखौ नुदों नाथाय दिनै इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो बिथांमोनखौबो दिनै साइलेन्ट थानायखौ जोङो नुदों दिनै बिथांमोनहा माखासे एक्सपिरियेन्स दङ 17 बोसोर सरकार खुंनाय हिसाबै दिनै गोदान सोदान प्रमद बर'मोनहा भुल मावखागोन बेखौ दिनै बिथांमोना आसि थुयै थुयै खोन्थानांगौ ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय खौरां मेल खुंनायनि गेजेरजों बिथांमोनहा खेंफोरथि होनांगौ होननानै आङो हाग्रामा सारनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामो आरोखि बिथांमोनहाबो दिनै फोरोंनांगौ जे इलेक्सन समाव जे समाव जायो बेबायदिनो दान्थे बिदान्थिया जाखायो हिसाबैहाय आरो बेबायदिनो बिथांमोनहाबो बे दिनैहाय एम्बु बंला बायदि दिनैहाय हाबसोनानै थानायखौसो जोङो नुदों बिथांमोनहाबो दिनैहाय गोबां खामानि दङ बेबायदि हिसाबै जोङो सानो दिनै जोङो बांसिन बुंनांगौआ बेनो जोङो सरकाराव थानाय मानसिफोरखौहाय दिनै माखासे खामानिफोरा बिथांमोननि गेजेरजों मावजायो हिसाबै गासैबो रेसपन्सिबिलिटिया सरकाराव दङ हिसाबै जोङो बेबायदि बाथ्राखौ जोङो लाबोनो गोनां जादों रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट खालामहर जे दिनैनि बे कन्टेन्ट खालामनायनि गेजेरजों भिडिअ लाबोनाया आंना गोरोन्थि जादोंना थिग जादों दिनै दुखुनांथाव बाथ्रा नंगौना नङा दिनैहाय सोसन जाखानाय साननैसोनि सिगां जे 14 थारिखआवसो एपइन्टमेन्ट मोननाया जुदि बोखांनानै लाजाफिनोब्ला बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो जोंनि जे माखासे 6.3 जे माखासे एनडिएफबि जे बिथांमोनहा जोबथेसालियाव जोबजानानै दङ सान्थि सुक्तिनि थाखाय बेखौ बिथांमोनहा दिनै मावनांगौना मावनाङा नोंथांमोना कमेन्ट खालामनायनि गेजेरजों बुंहर दिनै माखासे गोबां सुक्तिया दिनैहाय आसाम सरकारनियावहाय थांफिननायखौ जों नुदों बेनि जाहोनाव जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों माखासे लिडारफोरखौ जोङो सोंखारिनायनि गेजेरजों माखासे खामानिया मावजागासिनो दङ जे बिथांमोनहा जे मोसौ थाब्लाखौ जेरेखम लान्जाय सायोब्ला जेरेखम एसेब्लाबो खरा जायो बेबायदि जानानै दङ आङो सानो रायजो राजाफोर नोंथांमोनहा प्रमद बर'नि भिडिअ क्लिपनि गेजेरजों नोंथांमोनहा खोनासंनानै नायदो बिथाङा दिनैहाय ससियेल मिडियानि गेजेरावहाय मा खेंफोरथि होनो हास्थायदों দফাৰ কথা কোৱা হৈছে ইটো এতিয়াও বাহাল আছে আমাৰ যিখিনি ভেঞ্চাৰ স্কুল আছে এইখিনি প্ৰভিঞ্চিয়েলাইজ কৰাৰ কাৰণে 6.3 যিটো দফা আছে এইটো বড়ো মিডিয়ামৰ লগতে আমাৰ অঞ্চলৰ বিভিন্ন মিডিয়ামৰ স্কুলটো প্ৰভিঞ্চিয়েলাইজ কৰাৰ কাৰণে এটা ইয়াত স্পেচিয়েল এটা স্কোপ আছে 6.3 দফাৰ কথা কোৱা হৈছে ইটো এতিয়াও বাহাল আছে আৰু এইটো আমাৰ BTR ৰেকৰ্ডৰ এটা ক্লোজ হয় আৰু অসম চৰকাৰৰ যিটো পলিচিৰ কথা এইকেইদিন হাৱাত চলি আছে বা আলোচনা হৈ আছে কি ইয়াত নতুন স্কুল আৰু প্ৰভিঞ্চিয়েলাইজ কৰা নহ'ব এইটো এই ক্ষেত্ৰত প্ৰযোজ্য নহয় মই অসমৰ শিক্ষামন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ লগত আলোচনা কৰিছোঁ আৰু BTR চুক্তিটো ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰ আৰু নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা NDFB UBPO সকলো লগ লাগি এই চুক্তিখন এই অঞ্চলত শান্তি আনাৰ লগতে এই অঞ্চলৰ প্ৰগতিৰ কাৰণে চুক্তি কৰা হৈছে গতিকে শিক্ষা বিভাগত
যিখিনি সমস্যা আমাৰ দীৰ্ঘদিন ধৰি আছে এইখিনি সমাধান কৰাৰ কাৰণে আৰু বিশেষভাৱে আমাৰ যিখিনি ভেঞ্চাৰ স্কুল আছে এইখিনি প্ৰভিঞ্চিয়েলাইজ কৰাৰ কাৰণে 6.3 যিটো দফা আছে এইটো বড়ো মিডিয়ামৰ লগতে আমাৰ অঞ্চলৰ বিভিন্ন মিডিয়ামৰ স্কুলটো প্ৰভিঞ্চিয়েলাইজ কৰাৰ কাৰণে এটা ইয়াত স্পেচিয়েল এটা স্কোপ আছে আৰু ইয়াত নিড বেছ যিবিলাক স্কুল স্থাপন কৰা হৈছে এইখিনি প্ৰভিঞ্চিয়েলাইজ কৰাৰ কাৰণে এটা কমিটি গঠন কৰি দিয়া হৈছে আৰু কমিটিয়ে চোৱা চিতা কৰি আছে আৰু বহুত দিন নালাগিব ইতিমধ্যে কলেজৰ ক্ষেত্ৰত মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই ক্লিয়াৰ কৰিছে যে বহুখিনি কলেজ ইয়াত প্ৰভিঞ্চিয়েলাইজ হৈ যাব ইয়াৰ পিছত হায়াৰ ছেকেণ্ডাৰী স্কুলবিলাকৰো প্ৰক্ৰিয়াটো আৰম্ভ হ'ব গতিকে আমি চবে এই সমস্যাটো সমাধান হ'ব বুলি অতি শীঘ্ৰে হ'ব বুলি আমি বহুত হোপফুল হয় কেবিনেটে এটা ডিচিজন কৰিছে যে ক্লাছ বিশেষভাৱে বড়ো মিডিয়ামৰ ক্ষেত্ৰত বড়ো সাহিত্য সভা আৰু নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ লগত আমি আলোচনাত সোনকালে মিলিত হ'ম আলোচনা কৰিম এতিয়াতো বহুত মানুহে ইংলিছ মিডিয়ামতে ল'ৰা ছোৱালীবিলাক দি আছে ভাৰ্নিকুলাৰ মিডিয়ামৰ যিটো প্ৰয়োজনীয়তা সেইটো NEP নিউ এডুকেশ্যন পলিচিয়ে হওক বা RTয়ে হওক ইয়াৰ প্ৰয়োজনীয়তাটো তাতে লিপিবদ্ধ কৰিছে বা কোৱা হৈছে আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকে এলিমেণ্টাৰী লেভেলত মাতৃভাষা শিক্ষা গ্ৰহণ কৰিব পাব লাগে আৰু আমাৰ অঞ্চলত বহু দীৰ্ঘদিনৰ পৰাই যিটো ভাৰ্নিকুলাৰ মিডিয়াম বা মাতৃভাষা চলি আছে এই মাতৃভাষাৰ প্ৰচলনটো থাকিব কিন্তু এফেক্টিভলি এডুকেশ্যনটো কেনেকৈ দিব পাৰে কোৱালিটি এডুকেশ্যন কেনেকৈ দিব পাৰে আৰু গোটেই মানে যিটো নিড বেছ এডুকেশ্যনটো কেনেকৈ দিব পাৰে ইয়াৰ ওপৰত চৰকাৰে বহুতখিনি চিন্তা চৰ্চা কৰিছে পলিচি লোৱা হৈছে ইয়াৰ ওপৰত আমাৰ ভাৰ্নিকুলাৰ মিডিয়ামত কি ইম্পেক্ট আহিব ইয়াৰ ওপৰত আমি অতি শীঘ্ৰে আলোচনা কৰিম আৰু তাৰ পিছত আপোনালোকে